Hello everyone, खुलुमबाय गासिखौबो बे आंनि गोदान भिडिअ गासिखौबो हरनाय थाबाय आरोना स' दायो आङो बाक्सायाव दंफैयो आरोना सामजांगोर भुटान खाथियाव दंफैयो आरोना बिनानावनि आथिमंगलाव फैदोंथ' दायो आङो रेडि जाना लानोसै आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय था आरोना आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना स' दिनैनि प्रग्रामा माबायदि थागोन नोंथांमोना आङो शेयार खालामगोन आरोना थ' भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना आंजों लोगोसे दायो रेडि जाखांजोब्बाय आरोना ओंखारखांजोब्बाय ओमफ्राय दायो नेगासिनो आरोना प्रग्रामाथ' जाखासिगोन बिनानावमोन फैबानो गिर्जाखौ लासिगोन आरोना थ' दायो आं रेडि जाबाय दसे बेरायना लानोसै थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौहाय नायलांबाय था आरोना नोंथांमोना जेसे हायो ओमफ्राय दायो जोङो ओरैनो बेरायनो फैदो बे गेरेज टाउनावहाय नायथिंलाबायनोसै मा मोनो मा मोना जास्ट सान्दुं दुंखाबाय नालाय दखान हारि दं आरोना दसे बेरायलाबायनोसै टाउनावनो Mana lagi kesan orang kita berbeda lah. Sampai mana masih? Gift ini daya. Gift. No, tuh dah ini zeng Bhutan थाबायनो थाखाय थांदो आरोना भुटानावहाय नोंनि दायथ' जोङो डुप्लिकेटजों हाबनो मोनो ना मोना दायथ' थांगासिनो आरो माखो दायो थांनो थाबायनो थाखाय थांदो आरोना नै सामजांघर टाउन आरोना बियो जों दायो भुटानाव बेरायहैनो नागिरदों भुटानाव भुटियाफोरनि ड्रेस जों थांगासिनो आरोना थ' नै भुटान मोनहां जादों आरोना थाबाय होननानै ओरैबायदि मेंखाबाय हाबनो मोनो ना मोनासै हाबनो मोनाबा गुरजा जाना होनोसै न' Bhutan Gate. Mak ya? Entry gaya dulu deh. Dayo जोङो माने ओंखाम जाखांजोबनानै भुटानाव बेरायनो फैदों आरोना थ' दायो सिङाव दङ एन्ट्रि खालामदों भुटानाव सामजांगोरनि भुटानाव बेरायनानै थांसै आरोना दिनै माबायदि माने गोबाव 10 ना 12 बेबायदि जाबाय दां आरोना 10-12 इयार्सनि उनाव फैदों आरोना दायो आरामसे बेरायनो थांसै नायनो थांसै जायगाफोरखौ माबायदि गोबाव जाबायना नुयिया बेखायनो दसे बेरायनानै जमाहै मोनसे खामानियाव फैथ'हैनो बेरायनानै थांसै आरोना मा नुनोसै नायलांबाय थादो नोंथांमोननोबो शेयार खालामलांबाय थागोन देखायलांगोन आरोना मा हायो जेसे हायो
थ' रायजोफोर नै बेरायनो थाखाय फुरा लोगो नुवाखैलै मोखांखौनो बेरायनो हाबबाय आरोना दान थांजेनबाय दायो नै ओरैबायदि समायनाखा आरोना बिबारफोरा ओरैबायदि बारफबनानै दङ थ' नै थांगासिनो जोङो ओरैबायदि बुरजाखा 6 7 10 11 जनखा आरोना ओरैबायदि आं बिबारखौनो जा समायना मोनखाबाय समायना बिथिंबो माथाय भुटान सिङाव बेरायनो मोननायनि खुसियानो आलदाखा हायदो ओरैबायदि जेरावनो मेरावनो बारखायो आरोना बिबार समायना खालै आयै पाग्लि जाजोब्बाय बिबारखौ नुनानै पाग्लि ओरैबायदि जाखा आरोना जा समायनानै बिल्डिंफ्राबो गाजालै माथिं थांगोन थ' दायो नै भुटान टाउन बेरायनोसै आरोना भुटान टाउन भुटान सिङाव हाबबाय आरोना नै टाउना बिथिं टाउन मा हायो बेरायनोसै आरोना नै बा फट' लानायानो बोराय बुरै बिस्रा थांसै आरोना बेरायना लानोसै माखासे फाग्ला जोंनि आसामावसो साबसिन जायगा दंबावो ना भुटान माबासोमोन ने बेयाव गाखोनोसै दायो जोङो माने भुटान सिङाव हाबनानै दायो बेरायदों आरोना थ' जेसे हायो जेसेबां माहा बेरायो नोंथांमोननोबो जेसेबां आं शेयार खालामलांबाय था थ' दायो जों दालाङाव हायदों आरोना दसे ओरैनो फट' लानोसै गथै फट' भिडिअ लाजोब्बाय आरोना गासिबो सासे मेंबाय हनै फट' लादों दा आं दे दायो नै भुटानाव हाबनानै आइसक्रिम बियो आमुलनि ओमफ्राय नै बियो केक जानानै थांसै ना बरिया जि डेक'रेट खालामदों आरोना ग्लासावहाय बेनो 40 रुपिस बिसनिया जायै थांसै आरोना दायो बेयाव बरिया हाबनानै नायनोसै जा बरियाखा बेयावबो फट' लाखांबाय आरोना भुटानाव फैनो मोननानै माबायदि मोनदों नोंलाय मोजां मोनदोंमोनहाय बिराद गोबावनि उनाव दिनैसो हाबफैदोंमोन ना दयावबो नै हाबजायो आरोना बायदि बेरायदाय थांसै आरोना भुटान सिंनिफ्राय ओंखारलांसै जा पार्टनारफोरा बेरायग्राफ्रा माबानोसै आरोना भुटान सिंनिफ्राय थांफिनगासिनो ओंखारलांसै भुटाननिफ्राय बेरायखांबाय फट' लाखांबाय मा खालामनांगौ लाखांजोब्बाय आरोना थांसै जाहा पार्टनारफोरा ओरैबायदि जुजुखा
थांबाय थांसै थ' नै दायो ओंखारलांगासिनो आरोना थांसै नै भुटान सिंनिफ्राय ओंखारबोबाय आरोना जों थांफिनबाय भुटान सिंनिफ्राय ओंखारबोबाय दायो थांबाय दायो भुटाननिफ्राय ओंखारबोबाय आरोना ओरैबायदि प्रब्लेम जाखादों आरोना जोंजों 9 जन फैदोंमोन खिन्थु सासेया माने बेलेग ग्रुपजों थांग्रोना होननानै जोंहा बिराद प्रब्लेम जानानै दासो ओंखारबोनो मोनदों आरोना बिराद गोबाव थानांबाय आरोना जोङो भुटान सिङावनो गेटआवनो हेगार हरजायाखैमोन दायो थांबाय थानोसै आनि मोननावहाय ओमफ्राय दसे टाउनाव बेरायबावनोसै आरोना जि माबाफोर मोनो खोमा बायदिसिना नायनोसै टाउनाव जि मोनो खनसे फैनानै फैनाय बायदिसिना लाना थांखानोसै आरोना पसनफोर मोनोबा थ' दायो थांबाय थानोसै आरोना दायो थांफिनगासिनो बेसेबां गंसे सेफायमोन आदा मैयाहाय फैनानै बंहानिफ्राय फैनानै दाय मोनाबोखाबाय आरोना थ' मोनाबोनायखाय आं माने भिडिअबो लाजोबबाय थायासै गारियावनो पुरा फैनाय टाइमावनो मोनाजोबखाबायमोन जों सफायनानै मानानै खोमसि खाजोबदोंमोन आरोना ओंखायनो आं भिडिअखौ खालामबाय थानाय जायासै दिनैहाय नेक्स्ट मर्निं दिनैहाय आरो आंहा बाजार दिन बाजारावहाय थांनो थाखाय आं रेडि जाबाय आरोना थ' मैयानि भिडिअजों लोगोसे गासैखौबो नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बे भिडिअआ बिसिनोसै आरोना दिनैनि भिडिअआहाय थ' दायो बाजाराव थांना लानोसै आरोना बाय बाय